नै सेस डेमेज जावजोब्बाय साफा हाखर खालामजोब्बाय सेस दंस खालामजोब्बाय दंस लामायानो दंसजोबसै लामा गेजेरावनो जावखाबाय नै बेखौ नायदो नै माबायदि गाज्रि अबस्था खालामखो एथ' मोजां लामाखौ सेस जावजोब्बाय ओइ नाय ओरैबायदि मोजांमोन बे लामाया मथा मथि 20 years जाबायमोन आरोना बे लामाया ओमफ्राय बे डन बस्क' लामा बिनेश्वर ब्रह्म रड होनना बुङो बेखौ डन बस्क' स्कुल क'क्राझारनि लामा आरो सेस नै पाइपलाइननि खामानि मावनानै एथ' गोरा एथ' मजबुत नै सेस दंस नै दंसजोब सेस दंस मा होनबावनो एथ' मोजां लामाखौ आयै आरो जि मोजां बे लामाया माने ओरैबायदि गोरा ओरैबायदि मजबुत 20 years जाबाय आरोना ओमफ्राय जेबो जाफेरा बे ओरैबायदि गोराखा ओमफ्राय नै नायदो हाखर जावजोब्बाय सेस ओमफ्राय बेखौथ' खोबाबो बे माने अरिजिनेल जाफिनला एबार बाहाय बायला बायलि जानोसैलाय ओरैनो दानि आजिखालिनि गभर्नमेन्टफ्रा लामा बानायनो जि गोबाव लायो आरो लामाफोरखौनो मोजाङै बानायनो हाया ओमफ्राय दा नायदो एथ' मोजां लामाखाखौनो जेनेबा एथ' बिदि डेमेज खालामनानै हाखर खुरलाजोबनानै बेथ' जाला आरो मजबुत जाला बे दंस खालामजोब्बाय सेस दंस मा दंखायोमोन बेखौबो दंस खालामनासो लाबाय आदसा नै ओरैबायदि मोनसे अपसन्स थायो आरोना बे नैबे ड्रेननि साइडजों बे पाइप लाइनखौ लांनो हायोमोन आरो जुदि ब्रेन बाहायोमोनबा मानो होनबा आं दस्रा कान्ट्रियावबो नुबाय आरोना माने साजों हाखरखौ जावाबा बिसोर साजों लाङो आरो मोनसे बिदि अपसन्स थायो नोंथांमोनाबो नुदों जानो हागौ गुवाहाटिफ्रावबो जेनेबा अबेबा जायगाफ्राव अबेबा स्पटआव जावथावाबा बिसोर साजों लानानै थाङो आरोना दा जोंनिखौबो बिदिनो खालामनो हायोमोन बिसोर